होनायखौ देखायगोन नायदो माइ मारा होनायखौ माबायदि नुयो स्टे टिउन गाइस आं नोंथांमोननो देखायगासिनो दायो नायदो माइ मारा होदों फ्रेन्ड्स गोदान गोनोखो मुगानि मेचिन इयो माइ मारा होदों नै बैयाव सोदों बैयाव गारसनगासिनो माइखौ ओरै गगासिनो नै सालिनायबो जाखायो खेबसेनो जावनाय सालिनाय जाफाजोबखायो हाद्रिया थाबोजोबो नायनो हागोन र' बेयो नै सालिनाय जागासिनो दं सालिनायबो जाखायो सालिगासिनो नै बियो सालि सालि ओरै ओमफ्राय नैबेजोंहाय माइआ गबोयो आरोना बाख्रियाव सोखाबाय डाइरेक्ट थिगानो जादों बाख्रियाव सोखाबाय फ्रेन्ड्स खेबसेनो जुजाइ नाराया ओरै गलाङो नै जुजाया ओमफ्राय ओरै बैजोंहाय गोजौजोंहाय जुजाइ मा होनो नाराया गलाङो नै जों जुजाइ गलाङो गाहायजोंहाय ट्रेक्टरजों होयो बेयाव गारसनगासिनो नै बेयाव माइ बजाखौहाय बजा हाफ्रु हाफ्रु बेयाव गारसनबाय थानांगौ जेसेनो स्पिड गारसननो हायो एसेनो स्पिड जायो नै गारसनगासिनो बेयावहाय बेयावखौ बजाखौ गारसनबाय थानांगौ माइ मुथिखौहाय ओमफ्राय बैथिंहाय माइ गहैसिगोन आरोना स' जोबोद मोजां जादों टेक्न'लजिया जोंनि मानसिनि आंगो बेखायनो जोङो बेयाव बे टेक्न'लजि ओंखारनायनिफ्राय जोंहा समबो बासायदों रांफ्राबो एसे बासायदों जोंहा मोसौफोरजों मारा होनांगौबा दिनथां खालथां मास मोनफा गाहाम लागौमोन बेखौनो स' बेजों आरो दसेनो फिनिश आरोना बिनिफ्राय रोगा रोगा थिङाव आजावनाय माने बिनिफ्राय रोगा रोगा डाइरेक्ट दुलियाव नङाबा बाख्रियाव सोहैखाबाय फ्रेन्ड्स देखायगोन आं दुलिखौबो नै थांनि दायो दुलियाव नायनो नै सोगासिनो दुलियाव गारसनखाबाय डाइरेक्ट दे बुंबायानो माथो जोबोद मोजां जादोंलै बे टेक्न'लजिया ओंखारनानैहाय बुंबायलै ने नांबावगौ एसे बुंथारसिगोन दुलि बेसे जागोनथाय दुलि ब्रै बरियाखा दे बेफोरबायदि टेक्न'लजियाथ' ओरै पान्जाब हारियाना बेफोरथ' सिगांनिफ्रायनो बाहायबाय थायो बाट जोंनि बर' ओनसोलावहाय सफैनाया बारा बावाखै जे 4 बोसोर 5 बोसोरसोनि सिगांसो सफैदों दायो गासिबो बर' जायगाफ्रावनो जाफ्रामबाय बेजोंनो होफ्रामजोबसै माराफोरखौहाय जोबफ्रामबायानो गाइस नै बेफोरबायदि टेक्न'लजि ओंखारनानै माबायदि जादों गाइस बुंहरदो कमेन्ट्स हरदो मोजां जादों ना गाज्रि जादों अन्नानै कमेन्ट्स बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय स' दिनै बेखिनियानो बाय बाय